बैसागु बोथोराव नोंखौ जेब्लायबो थाजिम नुसिनथारो सैथो देलाय मालाय बे नोंनि जारौ महरजों। हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खान्थाल बिलाइ ज्राव ज्राव। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिथिना मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों लिंसार बसुमतारी आरो मिथिना मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्ट'रि कनसेप्ट आरो डाइरेक्शनानो जादों सोरां बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङा जादों एम प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव थांनानै बिथांमोननि एम प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटनि भिडिअआ थाबैनो फैफिनगोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना थाबनो साबस्क्राइब खालामनानै लादो। बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन।